दिनै जोंनि नैबे पर्बतजरा हालामनि थाखाय जोबोद माने ऐतिहासिक बियो जारिमिनाव माने चिरदिननि थाखाय सनानि आखरजों लिरनाय थासिगोन। नैबे पर्बतजराव एखेबारे जोंना बर' समाज बर' हारिमु आफाद पर्बतजरा जिल्लानि दै बर' साहित्य थुनलाइ आफाद बर' गावबुरा आफाद बर' हारिमु आफाद जेसेबां जोंनि बर' जातिनि जातीय संगठन दं पर्बतजरा जिल्लानि बिसोरनि दैदेनगिरिखौ लानानै आरो पर्बतजरानि एक्स आबसु वार्कार एक्स साहित्य सभानि सिबियारि बिथांमोनखौ लाजोबनानै आरो जोबोद गोनां बाथ्राया बेनो जे साहित्य एकाडेमि मोननाय सानै जे बर'रा व्यक्ति जोंहा अम्बिकागिरि हाज'वारि आरो जनिल ब्रह्म बिथांमोनाबो बेवहाय दं। दा बे ओरैबायदि मोनसे मोजां सावरायनायनि गेजेरजों दानि बे एपिडिसिएलनि जेनाखि थार्माल प्रजेक्ट बानायनो नागिरदों बेखौ लानानै जेनाखि सावरायनाय बे खुब मोजाङैनो दा सोलिगासिनो दं। दासो आराम्भ जादों, जोबाखै। आं आसा खालामदों जे बे जिनिसा सावरायनायनि गेजेरजों दिनैहाय मोनसे मोजां सिद्धान्तआव फैगोन। खालि जोंनाव मोनसे जिनिसखौ दा नुबाय थादों ससियेल मिडियामाव जोंनिनो माखासे राजनितिक खालामग्रा बिथांमोनहा व्यक्ति स्वार्थनि थाखाय नैबे आन्दलन खालामग्रा बिथांमोननिसिम नंखाय बाथ्राफोरखौ माने फोरमायनानै एसे माने मा होनो बेखौ माने जोंनाय अराव घि लुनानै होनाय बादिखौ नुनो मोनदों। जेरेखम नै बावैसो जोंनि लकाल MCLA फैनानै हाग्रामा महिलारि बिथाङा रामदेबनो हा होआखै, 1 इन्सि हाबो हगारा, बे रोखोमनि बाथ्राफोर बुंनायखौ ससियेल मिडियानि गेजेरजों नुनाय जादों। दा आं बेवहाय बेखौ बुंगोन, मानब गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्लानाखि बे हाखौ माने पतन्जलिनो जेलानाखि हगारनानै होदों बेवहाय गभर्नमेन्टआ जे मोनसे नियम दंना जे पारपासनि थाखाय हाखौ होनाय जायो बै पारपासखौ जुदि उइदिन दि 3 इयार्स 3 बोसोरनि गेजेराव जुदि मावनो हायाब्ला बे हाया अट'मेटिक माने गभर्नमेन्टनि हा रेभिनिउ डिपार्टमेन्टआव थांफिनो। बे जाहैबाय मोनसे लिरनाय कड। दिनैसिम जेसेबां हा एलटमेन्ट होनाय बे जिनिसा बे लिरनाय थाखायो। दिनै आदानिनो हा होआखै, हाखौ होदों एपिडिसिएलनो। आदानिया एपिडिसिएलजों जानानै हयथ' बानायगोन। दा बे मानब गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा जे बेबस्थायै पतन्जलिनो हाखौ हरदोंमोन, दा मानब गेदेर जोंनि दानि BTCनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो बे सेम प्रसिडियरैनो बे जिनिसखौ होनाय जादों। दा बेखौ फैनानै मा लिस्टआवसो होदों, गाबोनो जों मोनफिनो, 1 इन्सिबो हा हगारा, बे ट्राइबेल बेलेन्ड ब्लक, बे बिटिआरनि 6 सिडुलनि हाखौ बोरै हगारनो हाखो, बेफोर बाथ्राखौ बुंनायाव जोंनि आन्दलनकारिफ्रा नंगौ साननानै एसे आन्दलनखौ जरदार खालामदों। जुदि 6 सिडुल एलेकायाव हा हगारनो हायाबा, जुदि बेवहाय खुनु क्षमतायानो गैयाबा मानब गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा बोरै हगारनानै होखो? गतिके बे आबल थाबल बाथ्रा बुंनानै गुलाय गुजाय जानायनि थाखाय माने जे जिनिसा खुब सहजै समाधान जानांगौमोन बे जिनिसा जायाखै आरोखि, एसे गोनो गोथो जानानै थादों। किन्तु आंहा बिसास दं दिनैनि नैबे मेलनि गेजेरजों बे सुन्दर भाबै बियो समाधान जागोन आरो बयबो लुबैदों जे जायगाया डेभेलपमेन्ट जाथों। दिनैहाय मोसौ गुमनानै जानायनि बाथ्रा फैदों, बर'फ्रा थैजासे मोसौ गुमनानै जानोसै नामा? क'क्राझार टाउननि बर'फ्रा दा बिसि मोजां जौगाखांनानै दा मडेल मा रोखोम ओंखारदों। क'क्राझार टाउननि बर'फ्रा माब्लाबा मोसौ गुमनानै गाइखेर फाननानै जादों नामा? माब्लाबा मोसौ फिसिनानै माने हाग्रायाव गुमैदों नामा? गतिके बेफोरबायदि आबल थाबल बुंनानै लाब गैया। आसा खालामदों दिनै मोजाङैनो समाधान जागोन।